जोंहालाय मम' लांनो फैदों मम' जानो थाबायगासिनो दङ बेसे फिथाइ गोदान नै अयथासार गारि भिरल' भिरथार मम' फानग्रायानो गोजानावसो थाबायगासिनो जोङो बेसे हाय बेसे बेसा दख'ना गानलायलायदों नै अयथासार गारि खारो गिदिर गिदिर नै मम' लांफैनो फैनाया नै जायगाखौ मोनफैबाय बेहायनो आसामनिफ्राय फानफैदों मैगं थाइगं फाननानै बेहाय जा दाम गोसा नै बेहाय मोनबाय नै मम'आ ओरैबायदि गारि गिदिर गिदिर थानो नै बैहाय मैगं लायनो नागिरदों मा मैगं दङ नायनो लाइ दङ नै लाइ थाइजौ गोथां नामा बिलाय Iku lah sumpram kulan nama. Bunga. Itu lah ini. Oh. Ambil nih. Libuku थाइसे थाइनैल' ला ये मीठा है 280 हाँ होता है कटा होता है जोंहानो बायराव जिरायफैदों रुमाव बेसे थाबाय थानो होननानैहाय बायराव जिरायफैदों जोङो ओमफ्राय टाइमा 10ता जाबाय 10ता बारबाय आरो ओमफ्राय बेसे रुमाव थाबाय थानो होननानै जिरायफैदों जोङो नै गेलेगासिनो दं बिफा फिसा बेलुनजों मामि बिफाखौ मोनबा रावखौबो नांखाया थाबथाबाय बेलुना दसे जिरायनो थांनोसै नोंसिनो जोंनि रुमखौ खिन्थाहरनो आं बेनिफ्राय माबाथाय जोंनि रुमा नै बेनो बे फार्स्ट फ्ल'रा नै बेनो बे जोंनि रुम ओमफ्राय दस्रानि 5 थाला दङ
जोंनियाव 4 थालाल' ओमफ्राय दस्राफोरनिया 5 थाला गोजा जोंनिया 4 थाला गेलेगासिनो फिसाजोआ मामि हाय नट उन्दुयो 1 था गाहामसिम थानो नागिरनो सानाव उन्दुबाय Gracie लोगोफोर नोंसोर आंनि भिडिअखौ नायोल' ना साबस्क्राइबबो खालामा हो लाइक खालामा हो नायनानैल' थानो नाङा सापर्ट खालामनानै होदो एसे नोंथांमोना जाहाथे नोंसोर सापर्ट खालामोबा आंबो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि सापर्ट खालामना होदो थान्दाथार बायरायाव थान्दानो रुमावसो फैफिनबाय थान्दाथार बायरायाव थानो हाया मामि थुदो थांनो नागिरना इयो Gracie बायरायाव थान्दानो थाम्फैबो दङ जानो जिरायबाय थाजाया बायरायाव भिडिअखौ आंनावनो दोनथ'नोसै दे बाय बाय